जाय जाय बिथांनियाव आयेन बायदियै हाथियार दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां आरो हादरनि नखर बिफाननिफ्राय गोख्रों बिथोन गेजेराव ल'कसभा बिसायख'थि आरो बे समाव ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय। बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय एबा होम डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे मानि बिथोन आरो थानायाव जमा होनांगोन जाय जायनि आखायाव आयेन बायदियै हाथियार दं। बे समाव फोरमायदि गेजेराव ल'कसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय आरो बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय गोनांथिथार बिथोन थानायाव जमा हैनांगोन आखायाव थानाय हाथियारफोरखौ। नखर बिफाननिफ्राय हाथियार जमा होनायनिबो मोनसे सम सिमा होनाय जादों आरो बे समनि सिमायाव एबा सम सिमायावनो थानायाव आखायाव थानाय हाथियारफोरखौ जमा होनांगोन। बिसायख'थिनि खालार थि जायनि सिगांनो हैनांगोन नोंथांनियाव थानाय आखाइनि हाथियारखौ आरो थाबैनो सम बायदियै आयेन बायदियै लेखा गोनां हाथियारफोरखौ थानायाव जमा होयाब्ला बेनि सायावबो गोख्रों राहा लानायखौ जागोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय आयेन एबा जाय जायनि आखायाव आयेन बायदि हाथियार दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां आरो हादरनि नखर बिफाननिफ्राय गोख्रों बिथोन गेजेराव ल'कसभा बिसायख'थि आरो बे समाव ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय। बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय एबा होम डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे मानि बिथोन आरो थानायाव जमा होनांगोन जाय जायनि आखायाव आयेन बायदियै हाथियार दं। बे समाव फोरमायदि गेजेराव ल'कसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय आरो बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय गोनांथिथार बिथोन थानायाव जमा हैनांगोन आखायाव थानाय हाथियारफोरखौ। नखर बिफाननिफ्राय हाथियार जमा होनायनिबो मोनसे सम सिमा होनाय जादों आरो बे समनि सिमायावनो थानायाव आखायाव थानाय हाथियारफोरखौ जमा हैनांगोन। बिसायख'थिनि खालार थि जायनि सिगांनो हैनांगोन नोंथांनि आखायाव थानाय हाथियारखौ आरो थाबैनो सम बायदियै आयेन बायदियै लेखा जाय बिथांनियाव आयेन बायदियै हाथियार दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां आरो हादरनि नखर बिफाननिफ्राय गोख्रों बिथोन गेजेराव ल'कसभा बिसायख'थि आरो बे समाव ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय। बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय एबा होम डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे मानि बिथोन आरो थानायाव जमा होनांगोन जाय जायनि आखायाव आयेन बायदियै हाथियार दं। बे समाव फोरमायदि गेजेराव ल'कसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय आरो बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय गोनांथिथार बिथोन थानायाव जमा हैनांगोन आखायाव थानाय हाथियारफोरखौ। नखर बिफाननिफ्राय हाथियार जमा होनायनिबो मोनसे सम सिमा होनाय जादों आरो बे समनि सिमायाव एबा सम सिमायावनो थानायाव आखायाव थानाय हाथियारफोरखौ जमा होनांगोन। बिसायख'थिनि खालार थि जायनि सिगांनो हैनांगोन नोंथांनियाव थानाय आखाइनि हाथियारखौ आरो थाबैनो सम बायदियै आयेन बायदियै लेखा गोनां हाथियारफोरखौ थानायाव जमा होयाब्ला बेनि सायावबो गोख्रों राहा लानायखौ जागोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय आयेन एबा जाय जायनि आखायाव आयेन बायदि हाथियार दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथिथार खौरां आरो हादरनि नखर बिफाननिफ्राय गोख्रों बिथोन गेजेराव ल'कसभा बिसायख'थि आरो बे समाव ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय। बिसायख'थिनि सिगां नखर बिफाननिफ्राय एबा होम डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे मानि बिथोन आरो थानायाव जमा होनांगोन जाय जायनि आखायाव आयेन बायदियै हाथियार दं। बे समाव फोरमायदि गेजेराव ल'कसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सिगांनो ल'कसभा बिसायख'थिनि काउन्टडाउनआ जागायबाय।